आं गिबियावनो गासैखौबो आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय। दिनै बे समावहा धोरोमारि दावबायनाय हाबाफारिखौ दैदेनलांनो हानाय जोंनि बर'नि गेजेरावहा बर' बिजोंजों मोनसेल' नायल' जायल' वेब पर्टेल जितु बाथौ बिबुंसार बिथांमोननि जितु बिबानगिरि आरो मावथि हान्जा आं गिबियावनो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आं जासिहरबाय। आरो बे समावहा दिनै सनितपुर जिल्लानि अदालगुरि जिल्लानि मोस्ट सिनियर रेसपेक्टेड पार्सन बिथांमोनखौ ज' खालामनानै जोंनि बाथौनि धोरोमनि सोमोन्दै एबा बिथांमोना सिगां फार्स्ट टाइमावहा मा मावना फैदोंमोन आरो दा बर्थमान बिथांमोना मा मावबाय थादों आरो इयुनाव इन फिउचार माफोर साननाय दङ नामा, दा बेफोर बाथ्राखौ दिनै जों बर' बिजोंजों जों बिबुंसार आफादा बेखौ बिथांमोना मिथिनानै बेखौ जों फोसावनाय हाबाफारि बिथांमोना लादों। दा बे बेलायावहा गासैबो जोंनि बैसोगोरा सुबुंफोरा जमा जाफैनायनि थाखाय बिथांमोन गासैबो आङो बयजेस्थ मोस्ट सिनियर रेसपेक्टेड पार्सन बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय। दा दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिनाखना बियाब, दा सिनाखना बियाबनि जितु बाथौ थानसालि जितु हिरुम्बा बाथौ थानसालि, दा बे जायगायावहा जों गासैबो ज' जानानै जोंनि जितु धोरोमखौ जों बबे रोखोमजों आवगायलांनो हानाय होमबा आरो माबायदि राहाजों माबायदि जों प्रसेसजों थाङोब्ला जों बिनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो हानाय जोंनि गेजेरावहा राहा दङ नामा, बेनि सोमोन्दै हयथ' जोंनि बर'नि गेजेरावहा बर' भाषाजों बुंनो हानाय माने वेब पर्टेल बे बाथौ बिबुंसार बेनि गेजेरजों गोसारहोनो बिथांमोना सानदों। दा बे बेलायावहा नोंथांमोननिफ्राय आं मिजिंथियो बे बेलायाव नोंथांमोना गासैबो सहयोग होनांगोन। जिहेतु बाथौआ जाबाय बर'नि गिबि आरो आंगो धोरोम, बे गिबि आंगो धोरोमनि जितु जोंहा जौगानाय फेहेरनाय फोसावनाय हाबाफारिया गासिबो जोंनिनो खामानि। दा बेखायनो दिनै बेबायदि एसे मौका सुजुग आरो बेबायदि फोसावनाय जों हयथ' दिनैसिम लानो मोनाखै, जायाखैबो, दिनै जादों। दा बे बेलायाव नोंथांमोना गासिबो मददथि होगोन बेखौ आं खावलायो। दा बेनिफ्राय जे उननि जोंनि कार्यखुसि बेखौ हयथ' दानि जोंनि बाथौ बिबुंसार जितु मावथि हान्जा बिबानगिरि बिथांमोना मावलांगोन, बेखायनो आं खावलायो। दा आं गेजेराव खनसे बुंनो सानबाय, जों जितु गासैबो बाथौआरि हिसाबै बाथौनि मोजां साननासो जों गासैबो ज' जाफैदों बेवहाय। दा बाथौआनो जोंनि आरो बाथौआनो इयुनावबो जोंनिखा। दा बेखायनो आं स्ल'गान मोनसे होनो सानदों, जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि। बाथौआनो बर'नि आंगो धोरोम, बाथौआनो बर'नि आंगो धोरोम, बाथौआनो बर'नि आंगो धोरोम। जों सिबिगोन बाथौ धोरोम, जों सिबिगोन बाथौ धोरोम, जों सिबिगोन बाथौ धोरोम। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। आं बेखिनिखौ बुंनानै आं दिनै नोंथांमोनखौ रायज्लायनो थाखाय दिनैनि बे आफादखौ आं बेखेवनानै होनाय जाबाय। खुलुमबाय। खिन्थु आं दिनै बे खोथाखौसो बुंनो सानदों जे गमामायैनो जों जे साफा साफा सुबुं मानसि जोनोम सोरबा लानानै जोंनि समाजजों अरायबो धोरोमजों लोब्बा थायो। समाजनि थाखायथ' धोरोम, मानसिनि थाखायथ' धोरोम, नहले धर्म नहले समाज নহয় বা समाज नहले नहय। बेनिखायनो मानसिया बर'फोरनि गेजेराव बे मोनथाम आखुथायजोंसो मोनसे मानसिनि समाजखौ दानो हायो। किन्तु जीव जन्तु मोसानि मोसौनि बोरमानि अमानि बे समाजा बेलेग।
किन्तु मानसि हिसाबै बयनिख्रुइ जों आफा इसोर बोराइ बाथौनि फेलेबसे बयनिख्रुइ साबसिन जौसिन जिब फेलेबसे बेसेन गोनांसि आत्मा मोनो बे मानसिया मोनथाम आखुथायजों सोरजिजानायखायनो गावबा गावनि आखुथाय ব্যক্তিগত চৰিত্ৰ মোৰ এটা আছে সমাজাৰী मोनसे आखुथाय दङ সামাজিক এটা চৰিত্ৰ আছে আৰু এটা আছে কি মোৰ লগত আধ্যাত্মিক চৰিত্ৰ सिजुआरि आखुथाय এই मोनथामजों गुनजोंसो सासे मानसिनि जानाय बे गुना जोनोम लानाय उनाव व्यक्तिगत चरित्र बेलेग बेलेग হ'ব समाजाव থকা সময়ত জীৱন্ত সংসাৰ জানে সময় বিনি आखुथाय समाजारि লগত बेलेग হ'ব আৰু মোৰ নিজস্ব ব্যক্তিগত এটা অন্তৰত থকা আত্মাৰ এটা আধ্যাত্মিক চৰিত্ৰ হিচাপে सिजुआरि जेनेखि आखुथाय बियो आंनि व्यक्तिगत थागोन बे मोनथाम गुनजों सासे मानसिया बै नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ नागिरलांनो थांनायाव बेसेबां खस्थ' खालामनांगोन ना खालामनाङा बेखौ मोनदांथिनायाव बर'फ्रा मा खालामो बुंनो हायो बेनिखायनो बाथौआव मोनसे दङ मा we are selected soul जों सायख'जानायसो जों बे सिया सायख'जानायसो इसोरजों जों सायख'जानायखासो जों मानसि महर मोनदों इसोरजों आफा बोराइ बाथौजों नहले मोस्रोम मोसा एम्फौ एनला गादलेट सान अनेक किबा किबि जिबुत दङ पड़े बहु साधारननि गेजेरजों जों मा खालामना आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय सायख'जानाय सेलेक्टेड सोल बेनिखायनो जोंखौ संसाराव फैदों फिसाफोर नोंसोरो आंनि खामानिखौ माव नों आंनि बाहागो पुत्रथ' मोनसे आत्मा नोंसोरनो होदों नोंसोर बेखौ जीव श्रेष्ठ बयनिख्रुइ साबसिन हामसिन आरो बेसेन गोनां फेलेबसे सि आत्मा नोंसोरनो होदों गतिके नोंसोर जीव श्रेष्ठ साबसिन हामसिनसो जिउ मोनदों बे खोथाखौ लानानै जोंनि समाजाव दायो मा खालामदों आध्यात्मिक खेत्रआव बहुत बाथ्राखौ जों मिथिनो गोनां बै सिगां गावखौनो आं जे इसोरनि फिसा गावखौ आत्मसन्मान खालामो मान गोनांसि मान गोनां सन्मान गोनांसि मानसि सि आत्माया सिया बुङो बाथ्रा बुङो सिया बुं सुबुं सब इसोरनिफ्राय बे जानाय कपरे फेलेबसे नुयि महराव थानाय बे सिया आत्माया बे जिउआ बे हाङा बाथौ बिखौसो खालामबाय थादों बेनिखायनो गावखौनो सिगां आत्मसन्मान गावखौनो सन्मान खालामनानै गावखौनो सन्मान खालामनाय माने आफा इसोर बोराइ बाथौ सिजौ मा परम पिता बेखौ सन्मान खालामनाय जायो आरो गाव जाय गावखौनो सन्मान खालामनो रोङाखै बेखौबो खालामनो रोङाखै गावनि सायाव फोथायनांगोन बिश्वासनि थाखायथ' बर'फ्रा दिनैसिम जेरावबो फोथायो गुबुननिख्रुइ बर'फोरनि गेजेराव फोथायनाया बांसिन थायो हके नहके खोमसि फोथायनाय बायदिसिना एभ्रिथिं जिमान আছে খুব বিশ্বাস করে খুব ভক্তি করে সেবা করে কিন্তু প্রকৃত বিশ্বাসটো जाबाय गावनि सायाव आत्मविश्वासखौ बांसिन लाखिनांगोन बेखौसो थामथियाव गावखौनो दबथायनांगौ आत्मनियन्त्रण কৰিব লাগে सेल्फ कन्ट्रोल आत्मनियन्त्रण যদি নকৰে সেই आत्माটো সেই ঘোঁৰাৰ लेगामसारा जे खारथिंबा हमथानांगोन लागामखौ हमथानो हानाय बायदि नों बेखौ गियानखौ लानांगोन बे आत्माया आरो बे आत्माया आफा बोराइ बाथौनिफ्राय मोननाय फेलेबसे बेसेन गोनांसि जोंनि सोलेरा जेरै हादेसना अख्रां बारजों दाजादों थिग बेबायदिनो जोंनि बे आत्माया बे सियाबो जों नुयै महर गोसो सोलो आरो साबस्लायनाय बे मोनथामजों सिया दाजादों आरो सिनि बिनि गुन बिनि खामानि बेयो गोथारथि सुखु आरो गोजोन पबित्रता हुक आरो शान्ति बे आत्मार गुन बेनिखायनो सासे मानसिया उन्दैयाव जोनोम जाबा बे गोथारसो बे बिबारसो होननानै बुङो बर'फ्रा बहुद बेबायदि स्पिरिचुवेल नलेजखौ संसार जानायाव होबोदों बहुद आसा दिनै आं सिम्पलि मात्र बेखौनो बुंदों जे जों गावखौनो बे स्पिरिचुवेल नलेज आरो बहुद दङ माखासे दङ आं समनि कारणे आं मोनदों फुङाव फैनाय जों दा मात्र मा साइन्टिफिक एजुकेशन आमार जेनाखि बिगियान भित्तिकनि शिक्षा आरो स्पिरिचुवेल एजुकेशन आध्यात्मिक सोलोंथाइ बे मोनथामनि गेजेर बे मोननैजों जों खारोब्ला जोंनि बाथौ गौथुमा मावनो गोनां खामानिया गोबां थानायजों लोगोसे
जोंनि व्यक्तिगत सोलायनाया चेन्जआ परिबर्तन मात्र निजर व्यक्तिगत गावनो नखरा समाजा दुलाराय बुहुमा सोलायगोन बाथौ धोरोमनि बे आध्यात्मिक लामाजों जुदि खारोब्ला बहुत आं फोजोबनो नागिरदों आरो नेक्स्ट सासे दङ उनाव आरो खेबसे लोगो मोननोसै आरो मोजां सावरायनो जोङो जोंनि मानसिफ्रा जोंनि जे आंनि आत्मा दङ बे आत्मायाथ' इसोरनिफ्राय फैनायथ' बे जोंनि गेजेराव सिया बे सोला बे आत्माया खुब कनसियास माने सुथि गोनां बे आत्माया सिया सुथि गोनां नाथाय इनएक्टिभ खामानि मावा खिन्थु माबा मोनसे माध्यम नांगोन माबा मोनसे माध्यम नांगोन बे आत्माया खामानिखौ मावनो थाखाय organs are active but not conscious बे खोथाया खिन्थु सासे सानथौगिरिया बुंदोंमोन आरो बाथ्राया बाथौ बेनिखायनो बाथौ आगोलावनो बुंखाना दोनदों जोंनि सिङाव थानाय बे इसोरनि बे एलेपसे मोननाय बे आत्माया मा खालामनो हायानो बे इनएक्टिभ बे एक्टिभ नङा मावफुंनाय नङा मावफुंस्ला नङा आत्माया मावफुंस्ला नङा खिन्थु बियो सुथि गोनां सेन्स दङ खिन्थु जोंनि बे आथिं आखाइफ्रा अर्गेन्सफ्रा मा बेफोरो मा होनो एक्टिभ खिन्थु नट कनसियास नङा सुथि गोनां नङा दा बे खेत्रखौ नायनानै बर'फ्रा बाथौ धोरोमाव जे सिजौनि गियान आरो माखासे दङ आं बारा बुंलिया समखौ मोनसे थि सम नांगोनथ' बेयाव अन्तत मथा मथि 1 घन्टा बा 1.5 घन्टामान जुदि बिखौ कमप्लिट गतिके प्रकाश जागौमोन बेरखांगौमोन आरो बे बेरखांजोबगौमोन दा बेरखांनाय माने आग गुर नङा होबाय दा 15 मिनिट 10 मिनिट ভিতৰত শেষ কৰিব নোৱাৰে আৰু কথাবিলাক যেনেকৈ ওলাই গৈ থাকিব এতিয়া সন্ধিয়াৰ পৰা ধৰ্মৰ আলোচনা কৰিব গ'লে একচুৱেলি বহুত সময় লাগে বহুত বছৰ লাগে বহুত মাহ লাগে বহুত সময় লাগে এদিনতে শেষ নহয় ধৰ্মৰ কথাবিলাক আগতে মই আশা কৰিছোঁ তেজপুৰ শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট আৰু उदालगुरि डिस्ट्रिक्ट जों दुलाराय बाथौ कुथुमनि जिल्ला आफादनिफ्राय बेबायदि आलोचना खुब साब्रै साबा सयजनसो लोगो नांनानै अलप ध्यानाव थागिब लागामोन आरो যথেষ্ট स्टाडि खालामनो गोनां जायो ध्यान खालामनो गोनां जायो बेबायदिनो मोनसे मोनदांनो थाखाय इसोरनि मोनसे ब्लेसिं बोर्ड मोननो थाखाय गावखौ बहुत चेन्ज खालामनो गोनां जायो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय उन्दुनाय साननाय हनाय ব্যৱহাৰ পাতি এটা গোটেই মেণ্টেলিটি গোটেইখিনি চেঞ্জ হ'ব লগা হয় এটা পৰিৱৰ্তন আহিব লগা হয় সেই পৰিৱৰ্তন আহিলেহে আত্মাত কিবা এটা শক্তি এটা গোহ মানে আত্মাটো বিৰাট পাৱাৰফুলটো উইল পাৱাৰ আছে এটা जों बे मेन्टेल बडि आरो लोगोसे हिउमेन बे मोनथाम बडि दङ जोंनि मोदोमनि सिङाव बे इसोरनि पावारखौ जों मारै मोननो हायो आं फोजोबनो नागिरदों बेफोर हाबाफारिया उनाव जाहैगोन आं आसा खालामदों उदालगुरि आरो शोणितपुर डिस्ट्रिक्टनि गेजेराव गिबियावनो जिखिनि हाबाफारि लादों बाथौ गेबुंसारनिफ्राय बेबादिनो जों गासै बाथ्राखौ जों मुलुगाव फोसावनायनि जि मिडिया दङ बेफोरनि गेजेरजों बहुत बाथ्राखौ जों मिथिहोनो हागोन दहायनो खायफा बुंलांदों बेफोरखौ फोसावनायनि थाखाय जोङो बायदिसिना लेखाजोंबाबो लिफलेटब्लाबो जों इंराजী हिन्दी অসমীয়া ভাৰতৰ যিমানকেইটা ভাষা আছে সেই গোটেইকেইটাতো ভাষাটো প্ৰকাশ কৰিব পাৰে কাৰণ যিহেতুকে পঢ়োৱা ইমান সত্য সৃষ্টিनि समनिफ्राय जागायनाय धोरोम बे बिगियान दङ फिलसफि दङ आरो आसार दङ बे गासै बाथ्राफोर दङ ধৰ্ম নাথাকিব ধৰ্ম বুলি কোনো নতুন মানুহে সৃষ্টি কৰা ধৰ্ম কিন্তু নাথাকিব এটা সময়ত সেই মাটি বায়ু পানী আকাশ সূৰ্য দেৱতা কেতিয়াবা আগ্ৰাগালাং ৰাজ সাবামদানি ছায়াও তিনি ছায়া ফুৰানাগত কাৰণ পলুচন আহি আছে সৃষ্টি ধ্বংস প্ৰায় হৈ আছে দেইনি চাননি অৰ্থননি বাৰনি চব এটা পলুচন আৰু ধ্বংসৰ মুখিৰ পৰা আহি আছে কিন্তু বিখু বাচাইন থাকে বিখু চেট খাম থাকে মুলুকनि गेजेराव बयनिबो गेजेरजों फोसावनांगोन बाथौनि गेजेरजों बेखौ सेट खालामनो हानायनि मोनसे बहुत मोजां बानि खबरबानिब्ला प्रसार কৰিব লাগিব তেতিয়াহে পৃথিৱীখন ৰক্ষা হ'ব আমাৰ পৃথিৱীত थानाय नङा
এটা সময়তো ধ্বংস হ'বই ধ্বংস জায়গা কিন্তু বাথৌ ধৰ্মনে কি যে চিবিয়ে সেইকাৰণে বিভিন্ন পৃথিৱীৰ যিমান ধৰ্মৰ মানুহে বিশ্বাস কৰিবলৈ আৰু বিজ্ঞানেও বাধ্য হৈছে যে এই 5 ডিভাইন এলিমেণ্টছ অফ গড the five great divine elements of God ঈশ্বরনি মনবার সমানান্তর সর্জিয়া হাদিসের অক্ষাং বাণী গেছে খিতে পটে সর্বম এই পঞ্চভূতৰ দ্বাৰা পৃথিৱী ৰক্ষা হ'ব বেলেগ মানুহে সৃষ্টি ধৰ্ম যিমান আছে সেইবিলাক জাষ্ট মানে এটা চিষ্টেম আদৰ্শ মানুহ হিচাপে মহাপুৰুষৰ যিটো নেকি মহাপুৰুষ হিচাপে যিখিনি প্ৰচাৰ কৰি গৈছে মানস হিচাপে বাথৌত কিন্তু এই গীতা মহাভাৰত কোৰাণ বাইবেল নামঘোষা কীৰ্তন যিমান আছে সেই পুথিতকৈ এই বাথৌ ধৰ্মৰ যিটো নেকি স্পিৰিচুৱেল বা ধৰ্মৰ যিটো নীতি আচাৰ আছে সেই সকলোবিলাক প্ৰত্যেক ব্যক্তিয়ে পৃথিৱীৰ যিমানকেইটা ব্যক্তি মানুহ আছে সকলোতে প্ৰযোজ্য সেই আদৰ্শ দিয়ে এইটো নেকি নিত্য ব্যৱহাৰ্য নিত্য মানে কৰণীয় কৰ্মখিনি মহানগৰীৰ খামানি প্ৰকাশ আছিল পইনিব সুবুং থাকিছে এই বাথৌ সাৰ্বজনীন ব্যৱস্থা नमस्ते आं फोजोबबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा खालामो आं फोजोबबाय खाथिबा निमाहा बिबाय जोंनि मावथि हान्जाया गोबां दङ उदालगुरि बियाबनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बयखौबो आंनि गोसोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि फोजोबबाय जय बोराइ बाथौ